खसुगाव आई.स प्रजेक्टआ बाथि राष्ट्रीय फसंबा फालिनायजों लोब्बा लाखिनानै गोरबोआव गथ' थानाय आइजोफोरनो देहायारि गोग्गो लाखिनो थाखाय दिनै खसुगाव ओनसोलनि गुबुन गुबुन जायगाफोराव फिथाइ सामथाइ गोथां मैगं लोगोसे जाग्रा आदार राननानै होदों। आरो मा जाग्रा आदारखौ जायोब्ला गथ'आ गोग्गो देहा मोननो हायो बेफोरनि बागैबो गुवारै सावरायलायनाय जायो। थिग बेबादिनो गुबुन गुबुन जायगाफोराव हाबाफारि लानाय बायदि मथामबिल गुदि फरायसालिनि लांगोनायावबो बे हाबाफारिखौ लानाय जादों। लोगोसे रिसिप कम्पिटिशन हाबाफारिबो लानाय जायो। दानिया फैदो खसुगाव आई.स प्रजेक्टनि सुपारभाइजार उषारानी बर'आ जोंनि खौरांनि गेजेरजों मा फोरमायदों आबुङै मिथिना लानि। आं उषारानी बर' माने खसुगाव प्रजेक्टनि सुपारभाइजार। जोङो दिनै जेरै दाब दाब जायगायाव थांनाय 1 थारिखनिफ्राय राष्ट्रीय फसन माह हिसाबै पालन खालामदों। बेखौ जोङो नैबे सेप्तेम्बरनि दाखालि 1 थारिखनिफ्राय 30 थारिखसिम जोङो पालन खालामगोन। जोङो दा दिनै बेजोंनो लोब्बा लानानै जों दिनै मथामबिलाव बाहाय जोङो बे राष्ट्रीय फसन माह पालन खालामदों। दा जोंनि दिनैनि टपिकआ जाहैदों माबामोन आरोखि रेसिपि कम्पिटिशनमोन। ओमफ्राय बे रेसिपि कम्पिटिशनाव जोंहा प्रेगनेन्ट मादार्सफ्रा बाहागो लादों। प्रेगनेन्ट मादार आरो लेक्टेटिं मादार दा बिसोरो माने गुबुन गुबुन आइटेमनि माने निउट्रिशियास फुड माने बानायनानै लाबोनानै जोंनि जाजफोरनो टेस्ट खालामहोदों आरो टेस्ट खालामनानै ओमफ्राय जाजफ्रा माने बेनि निउट्रिशियास भेलुनि सायाव माबा खालामनानै बेनि टेस्ट आरो माने बाव मा भिटामिन दङ सासे प्रेगनेन्ट मादार लेक्टेटिं मादारा गावनि देहाखौ गोग्गो लाखिनो थाखाय सासे साइस्थ'बान गथ' जोनोम होनो थाखाय मा जिनिस नांगौ मा जानाया मोजां बेनि सायाव माने बै जिनिसा दंजोबो ना गैया बिसिनि बे बानायनाय माबायाव बेखौ नायनानै बेनि सायाव माबा खालामनानै माने फार्स्ट सेकेन्ड थार्ड माने माबा खालामदों आरोखि सेलेक्ट खालामदों बे जाजफ्रा आरोखि दिनै लादोंमोन। बेजों लोगोसे जोंना दिनै माने मिथिङाव नुजाफैनाय माने जोंनि लेंहरजानाय आलासिफ्रा बे निउट्रिशियास फुडनि सोमोन्दै माने मा जिनिसखौ जायोबा जोङो देहाखौ गोग्गो लाखिनो हायो सासे प्रेगनेन्ट मादारा साइस्थ'बान गथ' जोनोम होनो हायो बेफोरबायदिनि सोमोन्दै बुजायदों। जों दिनै बिराद माने मोजां दिनखौनो बुंनांगोन। दिनै जोंनाव माने खसुगाव PHCनि डक्टर सारमोनबो फैदोंमोन। सारमोनहाबो फैनानै बिराद मोजां खोथा होनबाय अबे समाव प्रेगनेन्ट मादारा मा जानांगौ गथ'खौ मारै जत्न लानांगौ बेफोरनि सोमोन्दैबो रायजो राजाखौबो बयखौबो बुजायलांबाय। आरो जोंहा मोनसे दिनै मोजां बाथ्राबाव दिनै जोंनि गेजेराव जोंहा नै पुष्टि रथ मातृ रथ आरो शक्ति रथ मोनथाम गारि जेनाखि चिफ मिनिस्टारा थांनाय 1 थारिखआव माने इनागुरेट खालामदोंमोन बेयो सारा आसामाव गिदिंगासिनो दङ। जेरै पुष्टि रथआ निउट्रिसननि सोमोन्दै पाब्लिकनाव एवारनेस होगासिनो दङ आरो मातृ रथआ मादार्सफ्रा प्रेगनेन्ट मादारफ्रा मारै थानांगौ मारै जानांगौ मा रोखोमै थायोबा मा रोखोमै जायोबा सासे साइस्थ'बान गथ' जोनोम होनो हायो बेफोरनि सोमोन्दै माने एवारनेस होगासिनो दं गिदिं बे गारिया। लोगोसे सासे प्रेगनेन्ट मादारा दि जोंनि आई.स.नि तरफनिफ्राय 5,000 थाखानि एककालीन माने साहाय्यदि मोनो प्रेगनेन्सि टाइमाव माने फार्स्ट प्रेगनेन्सिया बेखौबो बेजों लोगोसे एवारनेस होगासिनो दङ। आरो मोनसे दङ जोंना मातृ रथआ जाबाय वुमेन्स एम्पावारमेन्टनि सायाव बेयो मानसिफोरखौ एवारनेस होगासिनो दङ। शक्ति रथआ माने वुमेन्स एम्पावारमेन्टनि सायाव एवारनेस होगासिनो दङ। वुमेन हेल्पलाइन लोगोसे सासे वुमेना बिपद समाव माने मा हेल्पलाइनखौ इउज खालामनांगौ बेफोरनि सोमोन्दै एवारनेस होगासिनो दङ। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি-এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি-এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি-এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে
তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিশ্যনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।